हेलौ गाइस नोंथांमोनखौ दिनै आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बराय हरलायबाय आरोना लोगोफोर नायदोलाय नोंथांमोना दिनै जोंनि मोनसे जायगायाव दंफैयो आरोना ओमफ्राय आं जोंनि ओरै आसोल दं नै सालथे मा नायदों आसोल भिडिअ नायदों जानला मोनला जानला मोनलासो जोंना ओमफ्राय इयो मा जाग्रा मोनलाय इयो न'आ आसोल एसे बुंहरदो नोंसो मिथियो मिथिं जाग्रा न' गाइस नै इयाव दंफैयो आरोना जोङो नै दैया अखा हादोंमोन ना दायो ओमफ्राय दासो हागादों अखाया गोगोम हानानै नै सिजोबखाबाय ओमफ्राय उखुम दंना मिथिं जाग्रा न' जाहैदों आरोना इयो गाइस नै जिरायग्राया बिदि आरोना ओमफ्राय इथिं माबा स्कुल दं ब्रह्म मिसन स्कुल मा स्कुलमोनलाय आसोल ब्रह्म स्कुल क्लास बेसेसो दंमोनलाय इ स्कुला 10 क्लास 10सिम इंलिस ना बर'मोनथाय इंलिस बर' गैया ने बर'बो दं दा ओमफ्राय हस्टेलबो थायो जाहैदों ना इंलिस ओमफ्राय नोंसोर गामिया मामोनलाय इयो थाराइबारिनि स्कुल ने गामिया थाराइबारि बे स्कुला थाराइबारियाव गोलैबाय आरो गामियाव ने खावब्ला सेन्टार खाथियानो जायो गाइस माने मोननैथिं माबा अन्थाइ लामा दं आरोना ओरैजाय नै लामाया नै इथिं खावब्ला थांग्रा ओरै सिदा मोनहैयो जाहैदों आरोना गाइस इयावनो ओमफ्राय इयाव फिल्ड दं आरोना मोनसे नै ओरैजाय ओमफ्राय न'आ आरोना आसोलमोननि न' इयो ना ओरैजाय नैथिंबो फैबाय जोङो दसे बेरायनो फैदों आरोना गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायदों आरोना मोजाङै मोजां लोगोफोर नोंथांमोना एसे साबसक्राइब खालामना होदो लाइक खालामदो ओमफ्राय शेयार खालामना हो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै गथ'फ्रा सावलुन बावलुन गथ'फोर फैलाबायोमोनलै फैथ'वाखैना थांफिनबाय साला फैबा र' सालाफोरखौ एसे गाइस नायदो नै स्कुला नै इयो क्लास 10सिम दं आरोना इंलिस मिडियाम बर'बो दं ओइथिंसोलै गेटआ इथिं नङा इथिं हाबग्रा नङा ओइथिंसो गिदिरथार आरोना ओइथिंसो गेटआहाय लामाथिंसो इथिं लामा नङाना गाइस माने नै दायो दैया नै इदि आरोना इयावलाय मा न' बेखौ माबा मोनसे दोनग्रा आरो जेनेबा ना बिदिनोसै लामाफ्रा नै इदि आरोना गाइस बेलासि मजालै सालथे मजा बेलासिनि मोजां नुदों एसे जायगाखौ बार जाफैदों टाइम पासनो ओमफ्राय गेम गेलेयाखै नेट नाङाखैदां नेटआ बारा फायफै नाङा नामा बिदिनोसै स्ल'थार ना बेयाव जिरायनो हागोन आरो गाइस नामा नेट नायो आरो बेयाव गेलेबाय थायो आसोलफोरना जायगाया इयोनोसै ना फेभरेट सेक्रेट जायगा सेक्रेट जायगा गाइस मजाल' आरोना गाइस ओइलाय खावब्लानिफ्राय गारि फैदों ओइनै गंसे गाइस खावब्ला थांग्रा ओमफ्राय ओरैजाय सोर फैदों ओइनै माबा मोनसै इसोरथ' ओइनै सानै फैगासिनो दै सानै फैगासिनो ओइ थाब फैब्रा आसोलफोर अबाव थांनाय बा माखौ मिनि फैदों दे आसोलफ्रालाय फैगासिनो आसोलफ्रा ओइनै अबावबा थांदोंमोन खोमा बा आसोलफ्रा फैगासिनो आरोना नै एक्टरफ्रा बा एक्टरफ्रा जिरायनांसिनोसै बायदि मोनबाय आङो जायगाखौ अबाव थांनायब्रा बोरै खबरा आसोल मोजाङानो नै गाइस आसोलफ्रा अबेनिफ्रायबा फैदोंमोन आसोलफ्रा एक्टरफ्रा सिख्लाफोर नायना फैदोंमोन होनदों नामा फैसो बिरि दङ सोबनांगौलै ओमफ्राय बैसागुनि बोरै खबरफ्रा मोजाङानो दा नुलायलायनायल' दा दावबायानो गेदेरा नै गाइस सोबादानो दावबायानो लिडार मेन बिदि सोबाना जासिनांगौ इउटुबार मानसि बोरो गथ'फ्रा फैयासै नामा दहायना सावलुन बावलुना बिदिनोसै आरोना
खब्लाथिंसो बेरायलाबायनांसिगोनलै मानसिफोर दंना गैयारा सिख्लाफोर अबाव खब्लाथिं टाइम जागोन पासनो इसेल' दोलाजोबबाय मेलेम जानायनिया मेलेम जायो हायनामुलि हायना मुलि सेंग्रायैनो थाबाय थायो इखौ जाबा नङा नङाबाना सिख्लाफोरबो गोसोथोयो आरोना फरायनो हायो लेखा फरायनो हायो गोसोआव थायो गोसोआव थायो हरलाय आसथामखौ साननैसो हरलाय गानहोगोनसैब्रा हरलाय आसिथाम गोसोथोनाय सोना हरनायसैदां हरलाय गोसोनाय हरनायसैलै होमबालाय सनानि माबायदि सनानि नामा हरलाय दा गानथाव बुंनांगौ सनानि मार्बलनि दा मार्बलनि लाइट जोंबावोसो माथो कारेन्टबावसो दां लाइटआ होनाय कारेन्टनि बुस्थुआ मा बाराव जायो जेनेबा मानि मिथिं जायो इयाव ओइ नै सिख्ला फैगोन सिख्ला अबेनिलाय सिख्ला साफायनो मोनो दा मोनो नै सिख्ला गाइस थांबायलै नै जायो दे जादो नानानै थाब-थाबनो बिदिनोसै माथो बुंबावनो बेखार ना होननायसो जाबाय गारिया बोरो ओरैसो थांदों माथो जारला जागोन र' मा सम नायनां मा सम नायनांसिगोन आरोना नै गाइस माबायदि नुयो नायलाबायनोसै एसे कमेन्टफ्राव खोन्थाहरदो माबायदि जोङो एसे खेला इउटुबारफ्रा मा गारनाङाब्रा खम नायनायदोंसो माबायदि नुदों माने गरम बोथोरसो सफैखाबाय माथो होनबाबो नामा लाब गैया जायो नामा बिदिनोसै माखै नोंना गोसोथोनाया अबेनि गोसोथोनाय दंदा नोंना गोसोथोनाय गैयालै नोंनावसो बिनो होननानै डाइरेक्ट हाबफैदों गोसोथोनाय दा लै बुंहरदोब्रा इलाय दं इयाव नायग्राफोर गोसोथोनाय नांगौ नों बानायना होदोब्रा नाम्बार बिहरना होदो नोंनावसो थायो गोसोथोनाय नांगौ गाइस गोसोथोनाय मोनबा हाबा जानोसैमोन आङो नङा होनबा माथो खाबाय थादों ना सिख्लाफ्रा फैथ'आसैलायलै दायो गाइस नोगोर गोबाव नाखानांगौ माथो ना बिराद गोबाव लायो नामा जाग्राफोरना दहायनो जाजागौमोन सेंग्रा मानसि एसे एसपिसाय जायोना नङा होनबा खाख्रि बिथां हमथ'लालै बिराद गरम खेला जाम्बासो जागोन नै गफंलायदों सोना लाफिनदोब्रा आग्लायनायखौ
आसोल मा ओंख्रि मा ओंख्रि जानाय खारैसोमोन खारै बेदर गैया ओमफ्राय अबाव थांनोमोन होनदों नोंसोर ओरैनो सिख्लाफोर नायलाबायदोंमोन अब्लासो नामा थाबायनासो आरोना साइकेल बायनो गैयालै लेखा फरायग्रा बोरै जाखोलै दावबाय लेखा जाबाथाय माथो गला जायो फरायग्रा नोङो खानायाबो गाजानाय नायो खैथा जाखोनायालाय टाइमा सारिता साराय सारि ना ए होनबाथ' बारा गैला मोनासिगोन आपल'ड हैनांसिगोन बे भिडिअखौ आपल'ड हैनोसैबो गाइस नामा डाइरेक्ट लगालगखा आंना दिनैबा दिनै आपल'डआ काटेक बाटेक गैया आरोना थांनांसिगोनदांलै दावबाय आसोल दानिया मालाबा फैफिनगोन मोजांनो अखाबो हाबायबा खेला दिनै बेखारनो ना नै इयाव सिलायलायदों इनै गोगोम हाना थांबाय अब्ला गाइस नोंथांमोना भिडिअखौ एसे जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरोना आरो नायनानै बोरै मोनदों कमेन्टआव एसे ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो ना मा आसोल अब्ला दोनथ'नोसै आरोना बिनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइसबो दे बाय बाय